गैया आंनालाय साला बे हिनजावा फिसाफोर गैयि बायदि खालामबाय थायो हा सानै गथ'खौ अन्थाव बाथाव हस्टेलाव दोनहैजोब्बाय बियो आं उन्दैफोरजों गेलेनानै रंजा बाजा थानानै रायजो जानो गोसो जायो साला गथ'फोर उन्दैफोर गैयि बायदि खालामबाय थायो बियो बै नाब्ले ओंखारबो नाब्ले you come here आयु लोंनासो फैलायबाय आरो नों बेयाव सामफ्रामबो लोंनायल' दुखु दङलै आंनाव लाख' हायै दुखु दं नों मा बुजिनो नाब्ले नोंहालाय मा दुखु दङ गथ'आनो गैया ना संनाय खावनायानो गैजाया ना बिसि फिसायानो गैजाया ना खामानि मावनांहैदों ना हाजिरा मावनांहैदों नोंलाय नों सिरिथा मोनजादों मोनलोंदों नालाय सिरि सिरि जानानै उन्दु आरो रंजा नों जाहोनायखाय आंखौ माथो सामफ्रामबो लोंनासो फैयो सोर सोरजों लोंना फैयोथाय गथ'आनो साथाम गाहाम दङ दासिमबो जेबो बुजिनो रोङा आङो हौवा मानसि आङो सोरजों जायो सोरजों लोङो नोंनो मानो नांगौ हा बाद दोन नोंनि खोथाफ्रा नों बेबायदि ना नों मा लोङो आं सामफ्रामबो लोंना फैगोन हर सान नोंखौ जेबो फात्ता होआ आं लों जेबो नङा आंथ' नोंखौ लाखाथारामोन मिथिबाय टाइम पासनिसो गोसोथोदोंमोन आं नोंखौ टाइम पास आंना लाइफ टाइमनि लाइफ पार्टनार गोसोथोनाय दंखायोमोन मानोथो लाया दाबो गारदो ना बै जौआनो खालामदों मिथिबाय जौ लोंनानै फैनानै मेगना थाइब्रै थाइबा जानायाव आं नोंखौ बोरैबा गोसोथोलांदों ओमफ्राय बिदि साननैल' गोसोथोनायावनो नोंथ' आंनाव खारसनफैनो नाङामोन ना फाग्लि नाब्ले बेखायनो दाबो गारदो ना दालाय बोरै गारजाबावनांगौ जाखो गथ'फ्रानो साथाम जाबाय आरो सासे फैगासिनो दंबावसो आं गारब्लाथ' नोङो अनेक साफासिन हौवाखौनो मोनहैबावगोनसो आंनाथ' जालाना देहाफ्रा लोङै जायै आंसो मोननाय नंला नोंनि खोथा आंहा आर्मि हौवा गोसोनाय दंखायोमोन बेजोंसो हाबा जाहैबा हामगौमोन आं नोंजों फैयालासे नोंजों फैनानै लस जाबाय आंहा नुदों हिनजावफोरनि आसल आखलखौ गोसोथोनायफोरखौ सानै साथाम लानोसै सोरजोंबा ब्लद हाबा जाहैनोसै बै हौवानाव दावराव खालामहैलायसै आर्मि हौवा गोसोथोनाय दंखायोमोननो लायाखिसै दा ओमफ्राय आंनाव दावराव खालामफैबाय दा आंना माबा एक्स दंमोननो माबा माबि दंमोननो गोसोथोनाय दंमोननो होनलाबायसै बिदि दावराव खालामफैयो हिनजावफ्रा दैस माथो दाबो सफैदिया आंथ' नेनांगौ नेगासिनो ना मैयानासो बारा जाबाय नामा दिनै आंसो सफैग्रोबाय फैयाबाथ' न'आवसो थांनांसिगोन फनखौनो खनसे बुनायबावनोसै आं माथो हमाबो आयु फनानो अफसो नामा जालालै फनानो अफसो जानाय नंला फनानो अफखासो न'आव थानानै लोगो लायनोसै आं एक्सना ओइ एक्सना एक्सना ओइ एक्सना आयु सोर गाबज्रि फैखो सोर एक्सना दं मादै रन्जु गैया नामा दं सिखाराखै जारौलाय सोरथो जाखो नों सिनाया मादै सिनायखायनो सोंदां ओमफ्राय नोंहा बे रन्जु फाग्लाखौलाय बोरैथो सिनायखो बोरैथो नाम मख'लाबायथारखो आं रन्जनि लोंफाग्रा लोगो जों सानैजों सामफ्रामबो लोंबाय थायो हाब जारौ नोंसो लोंफाग्राया बेहा फेमिलि गोनांखा रन्जुनि हिनजाव आङो मा रन्जुनि हिनजाव नोङो थादो होनबा मादै थांनोसै आं मादै रन्जुया गथ' गथाय दं नामा औ दं आलाहाय होनबा थादो गथ'आनो साथाम दङ आयु नोंसो आरो लोंफाग्राया मालाय फिसाफोर साथाम गोनां जौ लोंफाग्रासो बिलाय
हेल' हा लोंला हाब बिदिजों बोरै जानांगौ जाखो एथ' रायलायखानायखौलाय है सानसे मोनलोङाबानो आखाइ आथिं मोदोम मावग्रा जाबाय आंहा थै जालै नोंसोर टाइम जाथारनोसैलाय नै मोदोम मावनायनि थै जालै नोंसोर लोंमारला होमबा दे होमबालाय लोंफाग्राया हिनजावनाव हौवा जाखो मानो नांगौब्रा लोगोआनो लोंलानो दिनै मानो नाङा नङाथ' हिनजावफोरजों लोंबासो खहाबोना जौआ आयौ बोरै मिथिखो नोंलाय मोदायसो नामा नोंलाय गासिबो मिथिजोबो है खुलुमनांगोनलै नोंखौ सामफ्रामबो फुं फुङाव खुलुमबाय थानोसै आं नोंखौ लोंग्रायाथ' सिख्ला लोगोसो नङा होमबा लोङै सामफ्रामबो बिदिनो एक्सफोरनि नाम्बार दं नोंनाव एक्सफोरनि दङब्ला कल खालामना लोङै आं बादा होआ मालाय हौवाफोर बायदि मालाय फिसायफोर बायदि मिथिबाय सिख्लायाव फुरथि खालामनो रंजानो आद्रा थानायफोरखौ सुफुंना लायो जोब मानो नांगौ आजिखालिलाय नाम्बारखौलाय फेसबुकाव सार्च खालामनानै मेसेन्जाराव मेसेज हरबानो मेरला नाम्बार नुबाय दानि हिनजावफोरनि आखलफोरखौ हाबा जाखांबाथाय हिनजावफोरनो मबाइल होजामारा लोंहैबावदो एबारनिफ्राय नै एबार आंसो ओंखारगोन नै सोरजों लोंहैयो सोरजों बेरायहैयो सोरजों जायो नोंनि गोसोलै एथ' अननायखौबो बुजियाबालाय माथो आं हौवा मानसि गुबुनाव जागोन सोरजों लोंगोन सोरजों जायो बेखौलाय माथो खबर लानांगौ जाखो लोङै नोंबो क्लियार खालामहै रंजा बाजा थायै बांद्रायखौबा जोङोलां उन्दै सानैखौ हस्टेलाव दोनहरनानैसो नैबे नानि गोरलैजों सान्थि थानो मोनबाय नङाब्ला गथ'फ्रा दावराव खालामबाय थायो एसे देरबावबा बेबो दावराव खालामग्रा जागोन ना मागोनथाय आव नानि गोरलै उन्दैखौ देलायहोनो गावसो देलायख्रुबबाय थाबाय बियो ओइ जायाखै नामा जानो जायो मानो नांगौ आं गथ'खौ लांफाया गाबबा नोंनो बुखानानै दोन ओंखाम ओंख्रिया संनानै दोन लंपेन्टआ बिनि गुसुंसिन गैयामोन दङ गानथ'ला आङो बा बिराद सिख्ला गोरलै मोनथारबाय बियो गावखौनो गाव माब्रै साथामनि बिमाया बिदि लंपेन्ट ड्रेस गाननानै बाहेरायाव ओंखारनो हायो आमेरिका सानखो ना लण्डन सानखो मानसिखौनो आङो बिसास मोनाखिसैलै धान्दायानो गाज्रिसो जालांखो ना माखो जाराव औ मादै दाखालि रन्जु जौ फाग्लाखौ नागिरहैनाया नोंनोमोन नामा जारौ औ मादै सोरमोनथाय आंसो रन्जुनि हिनजाव मा बावबायबो दाखालि लोगो हमहैनाया न'आव थांनानै अ बावदों मादै नों गस्ला गोमाय नालाय सिनायासै आं जेबो नङा सिख्लाफोरना एसेबाबो मेगना बेरनाय जाखायो नालाय ओंखायनो सोरबादिया बोराय सोरबादिया बुरि सिनायखाया दाखालिसो थांबाय नोङो नै दा आंखौनो सिनायासै नोंना मेगना एसे बेरनायहाय जारौ ओंखायनो सिनायाखै बिदि नङाहाय मादै नोंहा फिसायानो साथाम जाबाय होनलाय लंपेन्ट गस्ला गाननायखाय सिनायनो हायासै फिसा साथाम थानानैलाय मा जानो आंना हौवायानो जौ फाग्ला नालाय ओंखायनो आंहा बिदि गाननानै जौ लोङैसै पार्टिया एसे हौवाफोरजों गोदोनि एक्सफोरजों थादो जारौ बारा लाइन दालाखा आंनि फिसायजों मा जाबावगोनलै इसर हिनजावाबो गावबो गुबुनजोंसो लोंलाबायग्रा जाबाय बिदिखि भायरा जौ लोंजाबावगोन रंजाबाय थाजाबावगोन बुद्धिखौनो आलदासो खालामनांसिगोन जौखौनो न'आवनो लोंनायनि खायदा खालामनांसिगोन लाङै बिसि फिसाय मोखां नायलाय नाफाम बाथोन ना बाथोन खांख्रिखला एवनायफोरजों लोंद्रालाबायनांसिगोन नङाब्ला न'खरा सिलिंखार जासिगोन अन्थाव बाथाव फिसाफोर साथाम दं आरो ना हिनजावखौनो गारनानै गोदान लाजायो ना गुबुन लाजायो हिनजावा जुदि बिदि जर जबस्थि भायरायाव हौवाफोरजों हिनजावफोरजों सामफ्रामबो जौ दोखो लोङैग्रा जायोब्ला न'खरा बिराद बदनाम जागोनलै आंनि बिराद बदनाम थांगोन बेखायनो न'आवनो जौ लोंनाय हुदाखौ खालामनांसिगोन लाङै जौखौ